साला मिउट जाना दंमोन राव खोनायाखै होनदों मिउट जाना दंमोन दा खोनाबायना खोनायाखै हेल' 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 लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट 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 औ তাতে হোৱা নাই নাই যোৱা নাই কিতাপতে হৈ যাব নেকি হা কিতাপতে পাৰিব না একবাৰ যাই কেনে চাবি একবাৰ যাই কেনে চাবি खोनाबाखि होनदों खोनाबायना ओमफ्राय मा खबर मा ओंख्रि जाखो होनो आदा रैमालि बसुमतारिया जाथ'वाखैलै ओमफ्राय नोंलाय जाबाय नामा खिन्थाहरदो जानो जायाखै ओमफ्राय सोर सोर फैदों प्लिज यार कमेन्ट खालाम कमेन्ट कमेन्ट होमबासो मिथिगोन आं सोर सोर दङना दारिया हाथ'वा नामा होनदों दारिया हानांसिगोन र' दा टाइम मोनबा दाय हानांसिगोन बा गाबोनफोर हानोसै एसे गोलाव जाहांबाय उसुबिदा नोना गोलावबाथाय आयं खुस्रायानोथ' दिनै दंना गैया एसेल' दंथारो आंनोबो नांगौमोन आंनाव दं र' गाबोन लाबोगोन लाबो 3000 दं 100 लाबो ओमफ्राय मा होनदों ओं जाखांबाय माथो ओंख्रि जाखो दे फोरमायहरदो आं जाथ'वाखै दाबो ओमफ्राय सोर सोर दं यार सोर सोर दं कमेन्ट खालाम कमेन्ट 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 लाइक डान थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू दिल से थैंक यू अभी कौन है यार प्लीज़ कमेंट करो तभी तो पता चलेगा कौन है मेरे एलबी पे हेलो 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 ले जा बेला नाय कमेन्ट खालाम कमेन्ट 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 कमेन्ट
हेल' सोर दङ कमेन्ट खालामहरदो नबजित बारु फैनो हादों आरोना हेलौ रन्जय गुड मर्निं होनदों गुड मर्निं ब्र ओमफ्राय मा खबर ओमफ्राय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम साबायखर जासिहरग्रोबाय आरोना ओमफ्राय बरायग्रोबाय ओमफ्राय दा मा होनदों रैमालि बसुमतारी दखान नामा बे होनबाय दखान ओं लोगोनि दखान आरोना बेवहायनो जिरायना दं आरो आड्डा मारिगासिनो दं टाइम पास खामानि सामानि गैया नालाय बेनिखायनो आरोना ओमफ्राय गगा मोनदों गन्थंआ एसे होथेगासिनो दं नबजित बर' मोजां नोंनिया मा खबर होनबा बरिया आंनाबो ब्र' ओमफ्राय दायो मा खालामदों फोरमायहरदो ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो आरोना स' हेल' सोर दं लोगोफोर प्लिज यार कमेन्ट खालाम कमेन्ट मा जायगानि जाखो होनदों नबजित ब्र'आ आङो गलाघाटनि ब्र' गलाघाट ओमफ्राय नोंलाय बबेनि जाखो फोरमायहरदो रैमालि बसुमतारी मोनो आं नोंनि भइसखौ जा मोजां खोनायो जानांगौ नामा थेंक इउ होननायनि थाखाय आरो मोजांना गाज्रिसो मिथिबावगोन दा ओमफ्राय आं रंगियानि होनदों आरोना नबजित बर'आ ओमफ्राय आदसा रङिया मा जायगानि ना मेन टाउननिनो हेल' लोगोफोर प्लिज यार कमेन्ट खालाम सोर दङ सोर नायगासिनो दं ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै हो आरोना लोगोफोर लाइपेन बिटि वाइ फैनो हादों आरोना स' नोंथांखौबो आंनि एलबिआव बरायग्रोनाय जाबाय आरोना लाइकल' आगै सना आंबो एलबि होदों आगै आदसा दे जेबो नङा ओमफ्राय दसे सम फैनायब्लाबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय आरोना थेंक इउ ओमफ्राय खिन्था नोंनि लोगोफोरखौ नबजित बर' मा होनदों आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो खिन्था नोंनि लोगोफोरखौ होनदों आरोना आदसा ब्र' आदसा जागोन दे ओमफ्राय नबजित ब्र'नो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा अननानै खालामना गालांदो आरो भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामना गालां आरोना आं दा एकदम 100% रिटार्न हरफिनगोन आरो ओमफ्राय दा सोर आंनि एलबिखौ नायगासिनो दं ओमफ्राय नैबे नबजित बर'जों लोगो जालाय बयबो लोगो जालायदो एकदम गावजों गाव माने सापर्ट होलायाबा सोर सापर्ट होगोन ना ओमफ्राय लाइफ एन्ड भिडिअ आं नोंबोसो आदसा आब' आरोना आब' सनासो दे नोंबो एलबि होदों आरोना दा थांगोन दे आं दसे ओमफ्राय आंहा दामानि बिराद बिजिमोन आरोना एकदम बिराद बिजिमोन रावनि एलबिआवबो थांनो हायाखै आंबो भिडिअबो लाबोनो हायाखै आंबो एलबिबो होनो हायाखै बेबायदि जाना दंमोन आरोना ओमफ्राय दिनैसो एसे फ्रि जाबाय ओमफ्राय फ्रि जानायखाय दिनै एकदम दहाय फुङाव मोनसे भिडिअ आपल'ड होदों आरोना ओमफ्राय बहुत दिन सिगांनो माने खालामना दोनखानाय आरो बियो आपल'ड होनोल' टाइम मोनाखै एडिट खालामनो टाइम मोनाखै एकदम जाथा जाबाय ओमफ्राय आपल'ड होबाय आं दहाय फुङाव ओमफ्राय दायो एसे फ्रि मोननायखाय माने एलबि होबाय आरोना दसे सम रायज्लायनोसै होनना लोगोफोरजों स' सोर दङ अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो यार कमेन्ट खालाम ओमफ्राय आब' दसे सम फैनायनि थाखाय थेंक इउ आरोना बाय दे आगै सना आं दा नायगोन आदसा जागोन दे आब' जागोन दे जेबो नङा ओमफ्राय रैमालि बसुमतारी थांबाय नामा आनन्द बर' फैदों आरोना खुलुमबाय ब्र' होनदों खुलुमबाय नमस्कार दादा होनो ओमफ्राय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय एकदम गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरोना दसे समब्लाबो ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामाखैबा लाइक खालामदो आं दोनथ'नोसै दै जि सुनो आं आदसा रैमालि ओखिया थांसिगोन आरोना दे जेबो नङा बयहाबो खामानि थायोना ओमफ्राय दसे समबाबो आंनि एलबिआव फैनायनि थाखाय
एकदम गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ ना ओमफ्राय आनन्द बर' ब्र मा होनदों मा खबर ब्रु होनदों ब्रु होनदों ओमफ्राय खबराथ' बिराद मोजां ब्र दामानि ओमफ्राय नोंना मा खबर ब्र खिन्था हरदो दे ओमफ्राय सोर सोर आंनि एलबिखौ नायगासिनो दं प्लिज यार कमेन्ट खालाम कमेन्ट ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामाखैबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो ना ओमफ्राय सोर सोर आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ लाइक खालामदो सरि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो ओमफ्राय नबजित बरा मा होनदों बैसागु मोसानायखौ नायबाय होनदों थेंक इउ ब्र थेंक इउ ओमफ्राय कमेन्ट खालामबो ओमफ्राय आं नोंनो दा रिटार्न हरगोन दै ओमफ्राय जाहार रैमालिया मा होनदों ओंखि बाय बाय होनदों दे बाय बाय आनन्द बरा मा होनदों सापर्ट लाइक खालामबाय दे ब्र होनदों आदसा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जा बिबार फ्लावार गार्डेन फैनो हादों हेल' दादा लाइक होबाय दे ओमफ्राय थेंक इउ आब' नानि फैनायनि थाखाय बहुद दिन जाबायमोन नोंजों रायज्लायनो मोनैया ना ओमफ्राय दिनै फैबाय आरो ना ओमफ्राय आब' अनामिकायाबो दसे फैदोंमोन दानि ओमफ्राय एलबि होबाय खोमानि नटिफिकेसन फैदों ओंखाम जाबाय नामा ब्र होनदों आनन्द ब्र'आ ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै ब्र दानो जाथ'वा दा दसे थाना जानोसै ओमफ्राय नों जाबाय नामा फोरमायहरलाय ओमफ्राय मा खबर दादा होनदों खबरालाय मोजाङानो ओमफ्राय नोंना मारै खबरा आनन्द बर'आ मा होनदों मानोलै ब्र होनदों बाराद्राय फुङाव माने ओंखाम बारा उखैयाना बेनिखायनो आरो थाब जानो गोसो जाया ओमफ्राय आनन्द बर'आ होनदों आंबो जाथ'वाखै ब्र होनदों जायाखै ब्र दे ओमफ्राय नेक्स्ट मा होनदों अबेनि हाय ब्र होनदों अबेनि हाय ब्र आनन्द बर'आ मा हिन्जावसो नामा अबेनि हाय ब्र होनदों हाय होनलायनाय मथेबाथ' हिन्जावसो जानांगौ नामा स' आङो गलाघाटनि ब्र गलाघाट ओमफ्राय नों अबेनि खनसे फोरमायहरदो ओमफ्राय आंना गेजेरावनो खबरा दादा आदसा ओमफ्राय खबरा मोजां ओमफ्राय दा मा खालामदों आब' नानि फोरमायहरदो ओमफ्राय आनन्द बर' होनदों आं टंलानि ब्र होनदों टंला आदसा टंला उदालगुरि टंला आरोना दे ओमफ्राय मा होनदों आनन्द नबजित बर'आ दे ब्रादार दोनथ'बाय बाय आदसा दे ब्र थेंक इउ ओमफ्राय आंनि एलबियाव दसे समबाबो नुजाफैनायनि थाखाय आरोना स' गोसो गोरबोनो थेंक इउ स' माच दे जेबो नङा ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेन आगैया मा होनदों मा ओंख्रि जानाय होनदों ओंखामखौथ' जाथ'वाखैलै आङो आब' नानि ओमफ्राय नों जाबायना जायाखै फोरमायहरलाय दादा ब्लुखौ बोखारना दोननो नांगौनो आं बुस्थुआ बावदों दाखालि ना ओमफ्राय दा नै नोंनो फैनाय लोगो लोगोनो ब्लु फैदों आरो बुस्थुआ बावो आं बै एलबि होनायाव सोरनोबा ब्लु होनानै ओमफ्राय ब्लुखौ बोखारफिननो बावो आरो ना आङो माने ओंखायनो दा फैनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट ब्लु जानानै फैखादों आरो जाखांबाय जोंहा होनदों ओमफ्राय मा खालामबाय दं दालाय एकाउन्टआव थै इयाव नाय नेट नाय गुगोल पे मारदो दो Google ke jaga ni lagi sih. Kalau ya kote mah maksud. ना दुइस'थिया जायो जायो Tenok, kumini mana?
ओमफ्राय हेल' गाइस सोर सोर दङ कमेन्ट खालाम WT आ खमायोनो ब्लु होखाराबा आदसा बिदिसो आरोना बेनिखायनो आंना खमायबाय थायो खोमालै बारायनो रोङा आं दिनैसो मिथिबाय mau video kata saya बासिराम नार्जारि होनदों हाय ब्रु होनदों हाय हेलौ मा खबर आरो आंनि LB आव फैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरोना ओमफ्राय दन हथ होनदों बोरो आदा नखर साख्रिया बेनोथ' जाबायलै ब्र साख्रियानो मोननो थांला आंबो मोनाखै नै marah ek mata lihat aku sini jangan berah ini mereka saya ini lagi itu mesti ada বাদ পরে মারাম আমি ভিডিও বানাইতেছি মোবাইল ব্লগ কত আছে এখনো 2,93,000 ন 200 টাকা করে দিব আমারে nggak mau pas mata ओमफ्राय दन हट'आ मा होनदों सुइजारलेण्डआ मारै जागोन होनदों सुइजारलेण्डआ जासिगोन नोंथांमोना सुइजारलेण्डआव थांनो नांनाय नङा मिथिबाय बेबायदि सम फैगोन आरोना जोंना BTRआव ओमफ्राय सुइजारलेण्डआव बै गोमो गोथां मा बायदिसिना नुनायफोरा माने जोंनि BTRआव नुनो मोनगोन नाया आदसा जागोन ब्र दन हट' टेनसन खालामनाङा नोङो जाथारगोन ओमफ्राय मा होनदों बिबार फ्लावार गार्डेना मा जब नागिरदों दादाया होनदों जबखौथ' नागिरथ'वाखै आङो जेबो जबखौ नांथ'ला दे देनांहाय नागिरनोसै आगले जोनोम में दनहट ब्र'खौलाय एभिक्सन हारसाखौ हाया आरो फेक एनकाउन्टारा बोरो साख्रि मोना मा होनखोथाय बर'खौल' एभिक्सन हारसाखौ हाया आरो फेक एनकाउन्टारा बोरो साख्रि मोना बेनोथ' जाबाय ब्र मोनगोन टेनसन खालामनाङा सब मोनथारगोन जोंना प्रमट दंना प्रमट थासान्दियाव मानो टेनसन खालामदों नोंसोरलाय एकदम मोनथारगोन टेनसन खालामनाङा बिबार फ्लावार गार्डेना मिनिबाय आरोना आगैया फैगौ जोनोमाव नामा दादा फैगौ जोनोमाव मोनगोन आरो जोंना BTRआ सुइजारलेण्ड जागोन फैगौ जोनोमाव होनखानायखा माथो जोंना प्रमटआनो एफा मोजां रोखा फोरमायखादों टेनसन लानाङा जोङो एकदम बिन्दास थानांगौ ना बिदि आरो ओमफ्राय सोर दं लोगोफोर प्लिज यार कमेन्ट खालाम बहुत दिननि उनाव दिनैसो LB होदों आरोना आङो ओमफ्राय नोंथांमोना नायाबा बोरै जागोन ना होनो गोसो जानाय नङा ना आरो मा होनदों दन हट'आ प्रमद कलितासो आदा आदसा आं प्रमद कलिता बर' नङाना बियो प्रमद कलिता मा जाबावगोन होनबा हेल' सोर दं प्लिज यार कमेन्ट खालामलाय कमेन्ट ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेना मा होनदों जब मोनबा भिडिअ बानायना खिथि दादा दे होनदों ऑटो भी लगबो ओडी छुटी बोला ऑटो भी लगतो ना फोन मारो ना तो गयो फोन होइतो ना no बोला बता खुदाइ को ना साइ जब मोनबा भिडिअ बानायना खिन्थि दादा दे जागोन टेनसन खालामनाङा रिल्स बानायगोन आंबो नोगोद सिख्लाफोरा फटायलायबायनायनि फुथिनायनि आरोना हेल' सोर दं लोगोफोर कमेन्ट खालाम
Ini bol sih ada bol pada mar gitu lah. नोंनो जब होआनो दादा दखान दंखायोना नोंहा होगोन मानो होआ जानो एकदम आंनोनो फार्स्ट होबावगोनसो खोमा दां मिथिबाय जबखौ आंनो फार्स्ट जासिना होगोरगोन मा जागोन हेल' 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 सोर सोर दं बिबार फ्लावार गार्डेन आगै मा ओंख्रि जानायमोनलाय खिन्थाहरलाय কি ব্যান্ড बिबार फ्लावार गार्डेना मोन दादा थाथ'दो दे आच्छा जागोन दे दसे सम आंनि एलबियाव फैनायनि थाखाय बहुत धन्यबाद जासिहरबाय आरोना आब'नाव दसे थांनो जागोन दे जेबो नङा आंबो दा थांनो दसे थानानै 10,000 সিটে আছে हेल' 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 लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालाम कत रेबा 2000 হয়ে গেছে সাথে দাম ওরা অল্প রও 10,000 जोंना थास' बिथरायमोन दादा बाय दे आच्छा बाय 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 दे दे बाय बाय 625413702471 আরে ওই নাকি বেরে নি বাইদ দিলাম যে লই দিলাম ইলা ইস্টেমের বস্তা আনছে কতটা এখানে গাড়ি আছে 30 টাকা করে হ্যাঁ Kaita na. কতটা এখানটা লিও না তান কতটা কেটে দিনটা মালিক একটা Mar de. 1370247 দেও আমার লেও देव हेलो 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 लोगोफोर सोर सोर दं प्लिज यार कमेन्ट खालाम लाइक एन्ड शेयार खालामदो लो বৃষ্টি আনছে বৃষ্টি করে দিয়াম করে না এখন যাচ্ছে হইছে আমার সকালে কাস্টমার করে গেছে না এমনি 10 টা আছে বুঝছো তো 10 টাকা করে দিবা লাগে 10 টা করে দেব হ্যাঁ 90 টাকা সবাই না টাচ তোকে দাম দিলে রে ওই দাম দিলে রে গ্যাস আনছি বলতে বসে हेलो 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 लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट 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 हा उता सर्भिसिङ যাকে না আইবি আজিতো নাযাওঁ মই हेलो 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 सोर सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट कमेन्ट
দেওয়া হবে কিনা কত মারবো? 700 Hello लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम हट कमेन्ट नायग्रायानो गैला नामा रावबो माथो खारजोब्बाय हेलो गाइस सोर सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट यार कमेन्ट करो কিবা কেটে গেল রে हेलो लै आ गई म पेला চারশো মারনো 700 আছে না 300 কিবা গেল हेलो लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट होमबासो मिन्थिगोन सोर सोर दङ आंनि एलबियाव দশটি আছে 400 তো 10 টাকা লাগে মামু 100টি আছে 100 একবার মিলে তুমি না না যাটা করো কাস্টমার নাই এরা 5 টাকা দেয় না 10 টাকা দাও হ্যাঁ 100 টাকা দাও এটা বকশিশ আমার তামল খাওয়া हेलो ले आ गई मो बनानाय 300 টাকা কিবা গেল আমি এটাই তো 700 হ্যাঁ 700 বেশি হইতে লাগে কেউ যে 20 টাকা 30 টাকা সানা খায় মাছটা দেয় কি জানি এখন আমি সেদিন তোমার দোকানে 500 ভরে গেলাম না তার কই খোলা অ্যাকাউন্ট তোমার হ্যাঁ কই খোলা অ্যাকাউন্টটা অ্যাকাউন্ট দিই না দিই হ্যাঁ যে ইয়ার দাও সুপার দাও তো তারে জিগো তাইয়া हेलो लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम हट कमेन्ट गावसि हरलाबाय कमेन्टखौ यार
हेलो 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 लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामलाय कमेन्ट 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 कमेंट करो यार गाइस लोग कौन है अभी तभी तो पता चलेगा कि कौन है हेलो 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 गाइस माय गॉड हेलो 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 गाइस कौन है यार कौन है यार कौन है हेलो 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 सोर सोर दं लोगोफोर कमेन्ट खालाम कमेन्ट खालामनो बायो नामा Martin. Artine 120 টাকা Artine 120 টাকা আর হচ্ছে 150 টাকা একটি 9টি নিছি ইয়া 135 টাকা 100 দিয়েছি Peter बसुमतारी फैनो हादों आरोना हाय आदा होनदों हेलो हेलो ब्रो मा खबर नोंना दे फोरमायहरदो आरो आंनि एलबिआव फैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ सो माच आरोना मोजां आदा होनदों आरोना आदसा मोजाङानो जानांगौ ब्र इनकाम जाबाय आदा होनदों मा होनदों पिटार बसुमतारी इनकाम जाबाय आदा होनदों ओंखाम जाथ'वाखैलै ब्र ओमफ्राय नोंलाय जाबायना जायाखै खिन्थाहरलाय दे बुस्थुआ बांद्राय फुङाव जानाय जाया आंना ना ओंखायनो आरो दाबो जाथ'वाखै ओमफ्राय सोर सोर दङ यार कमेन्ट खालामहरदोब्रा कमेन्ट होमबासो मिथिगोन सोर सोर दङ ओमफ्राय जोंहा मा होनो राजिब बसुमतारी फैदों आरोना राजिब बिटिवाइ आंनि एलबिआव फैनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ ओमफ्राय मा बुस्थु
नायगासिनो बेलेग मोनसे बुस्थु नायदोंमोन आङो ओमफ्राय मा खबर राजिब ब्र फोरमायहरदो आरो मा खालामदों ओमफ्राय पिटर ब्र'आ मा होनदों जाबाय आदा ब्रेकफास्ट आदसा ब्रेकफास्ट खालामबाय आरोना ओमफ्राय दायो डिउटि दंना गैया हेल' लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामहर कमेन्ट उन्दुनोसो ओंखारबाय हेल' लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामहर कमेन्ट ओमफ्राय लाइक खालामदो डिउटि दं आदा अलपसे टाइम मोनदों होनदों आदसा टाइम मोनदों आरोना दा एसे फ्रि ओमफ्राय ब्रेकफास्टआव दिनै मा जाखो पिटर ब्र' पिटर ब्र'आ मा होनदों इडली साम्बार आदा होनदों इडली साम्बार दसा बायदि बायदि मोनो साउथ इण्डियान फुड आरो इफोर ना माबायदि जों मोनजाफेराखैनो दाबो हेल' सोर सोर दं लोगोफोर प्लिज शेयार कमेन्ट खालामहर कमेन्ट ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय लाइक खालामाखैबा उन्दुनोसो ओंखारलायलांबाय बाला मा बुंगो आदाया मोनजायाखैनो नङा माबा ब्रेकफास्टआव होनदां ब्रेकफास्टआव मा मोनजाखो बेखौसो होनदां दहाय सोंनाया आरोना ओमफ्राय दा इडली साम्बार मोनजायाखैथ' आरो आङो माने जाफेराखै आरो माने माबायदि टेस्ट खालामनो नायाखै बायनानै ओरैनोथ' जोंनि आसामावथ' जेरावबो मोनखाया ओमफ्राय गुवाहाटियाव मोनो आरोना गुवाहाटियाव मोनसे साउथ इण्डियान फुड होनाय स्टल दङना बेयाव मोनो आरो मानसिफोरखौ जानाय नुदां ओमफ्राय आं टेस्ट खालामाखै आरो माबायदि ना ओमफ्राय ज्योति किचन फैदों आरोना हाय हेल' ज्योति किचन কি খবৰ আপোনাৰ ভালে আছে হেল্ল' কোনে আছে প্লিজ শ্বেয়াৰ কমেণ্ট কৰি দিয়া ভিডিঅ' লাইক কৰি দিয়া তেতিয়াহে গম পাম মই কোনে আছে কমেণ্ট কৰা জ্যোতি কিচনটো চাই আছে চকু ডাঙৰ কৰি পেলাই এফালে আহি গ'ল दालाइ ब्लग्स हाय ब्र हेल' ब्र কি खबर मा खबर ब्र देलाय बुंलाय ओमफ्राय ज्योति किसना होनदों मोर ভাল होनदों आरो আচ্ছা আৰু কি কৰি আছা এতিয়া বৰ্তমান খানা চানা খোৱা হ'ল নে নাই পিতৰ ব্ৰ'आ मा होनदों न'आवनो बानायनो हायो इडली साम्बार आदा होनदों आदसा न'आवनो बानायनो हायो आरोना जोंथ' बानायफेरा आरो बारा बेबायदि साउथ इण्डियान फुडफोरखौ माने इन्टारेस्टबो होआना जोङो जाग्राफोराथ' गोथाव मोनो आरो बे टेस्ट खालामनानै नायगोन एबार खनसे गुवाहाटियाव थांबाथाय ओमफ्राय दालाइ ब्लग्स मा होनदों आप कहाँ से हो ब्रो मैं आसाम से हूँ ब्रो और आप कहाँ से हो और मेरे चैनल पे प्लीज यार
चैनल को सब्सक्राइब कर देना और मेरे लाइक LB को लाइक कर देना और मेरे वीडियो को प्ले करके उसमें कमेंट छोड़ देना, मैं बाद में आपको रिटर्न कर दूंगा। हेलो ओइ थांदोंमोन आं बाबा मोनबोआखै नोंनि आच्छा आच्छा मैया थांदोंमोन आं मोनबोआखैथ' दिनै गैया गाबोनफोर जागोन नामाथाय नायनि र' जागोन दे पिक्टर बसुमतारी मानदों मोजां मोजां मेघालया से हो ब्रो, अब मैं मेघालय से हो ब्रो। अच्छा ठीक है और मेरे LB पे आने के लिए बहुत बहुत धन्यवाद डायल भी द लाइव ब्लॉग्स, और मेरे चैनल को यार सब्सक्राइब कर देना, मैं बाद में आपको रिटर्न कर दूंगा, ठीक है। और बी बसुमतारी आबो फैनो हादों आरोना, हेलो गुड मर्निं होनदों आरोना, ओमफ्राय बी बसुमतारी लाइक डान होनदों आरो थेंक इउ आब', ओमफ्राय आंनि LB आव फैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय खनसे धन्यबाद जासि हरग्रोबाय आरोना। ओमफ्राय ज्योति किचन होनदों गुड मर्निं अल फ्रेंड्स होनदों। स' अभी कौन मेरे चैनल पे नया है प्लीज़ यार चैनल को सब्सक्राइब कर देना, लाइक एंड शेयर कर देना और कमेंट भी छोड़ देना, बाद में आपको मैं रिटर्न कर दूंगा। कौन सोर सोर दं यार लाइक एंड शेयर खालाम भिडिअखौ, ओमफ्राय कमेंट खालाम ओमफ्राय बि बसुमतारी आब' मा खबर नोंना देलाय फोरमायहरदो, ओमफ्राय आंनि LB आव फैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय खनसे आरोबाव धन्यबाद जासिहरबाय आरोना। सुभाष गगৈ फैनो हादों, सुभाष गगৈ আপোনাক মোৰ LBত অহাৰ কাৰণে বহুত বহুত ধন্যবাদ। বাসু কি খবৰ? খবৰ একদম বঢ়িয়া, আৰু আপোনাৰ কওক কি খবৰ, এতিয়া ক'ত আছে, কি কৰি আছা? समीर भाई हाय समीर हाय, क्या खबर बोलिए। बे बसुमतारी मा होनदों खबरा बिदिनो गेजेरावनो होनदों। आच्छा ओमफ्राय मा खालामबाय दङ? बासुदि समीर बासुदि क्या बोला समझा नहीं यार समीर। ज्योति किशन आप फिल्म में काम करते हो क्या? फिल्म में कभी कभी करता है। और हाय ज्योति बाजै होनदों पितरा, ज्योतिखौ लिंदों आरोना। ओमफ्राय बे बसुमतारी दङ ओरैनो होनदों, ओमफ्राय बे बसुमतारिया दङ ओरैनो होनदों आरोना। ओमफ्राय सोर दङ आंनि LB आव प्लिज यार कमेन्ट खालाम। ओमफ्राय हेल' पितर होनदों आरोना। ज्योति किशने पितरखौ गाबज्रिदों पितरखौ, ओमफ्राय दा लाइव ब्लॉग से ओके ब्रो, मैं भी आसामीज में वीडियो बनाती हूँ पर आसामीज से इतना बोलने नहीं आती, पर मैं असमिया बोलने के लिए ट्राई कर रहा हूँ ब्रो, অলপ জানো असमिया ब्रो ময়ো। আচ্ছা ঠিক আছে মেঘালয়া হয় না এতিয়া, তেনেকুৱাই আৰু কি ক'ব, মোৰো ইমান আছামিজ নহয়, ময়ো মন যায় মানে আছামিছত ভিডিঅ' বনাবলৈ, কিন্তু কি কৰিম না, লাজ লাগে, চব কথা মানে ক'ব নোৱাৰোঁ না, সেইকাৰণে। अभी बी बसुमतारी ऑन चेक ना। समीर आप जितेन को जानते हो क्या? हाँ जितेन को जानती हो। हाँ आप पहचानती है? ज्योति किशन दी हाय बोला, बी बसुमतारी को सब्सक्राइब किया है न समीर। अच्छा कर दो, अभी कौन फ्रेंड नहीं है, आप लोग फ्रेंड बनाओ सब।
হাই ব্ৰ আপোনাৰ এলবিত আহি ভাল লাগিল দেই ব্ৰ আচ্ছা দ্য লাইভছ ব্লগটো ভাল লাইভছ ব্লগছটো লাইভছ না অলিভ দ্য লিভ ব্লগছটো বোলে মোৰ এলবিত আহি ভাল লাগিল তো বহুত বহুত ধন্যবাদ অহাৰ কাৰণে আৰু চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিবা আৰু না মই পিছত বেক কৰি দিম ভিডিঅ'টো প্লে কৰি কমেণ্ট এৰি যাবা ঠিক আছে তাৰপাছত আপোনাৰ মান দেনা बी बसुमतारी समीर ओके बैक कर दूंगी बी बसुमतारी ने समीर को सब्सक्राइब बाद में बैक कर दूंगा बोल रहा है द लिव ब्लॉग्स ब्रो আপোনাৰ অসমীয়া নেক্সট লেভেল আচ্ছা নেক্সট লেভেল নাই ইমান ভাল নহয় মোৰ समीर कमेंट का बी बसुमतारी क्या बोला समीर कमेंट करो आपको रिटर्न करूँगा अच्छा समीर बी बसुमतारी को कमेंट करो उसके वीडियो को प्ले करके तो वो बाद में आपको बैक कर देगा द लिव ब्लॉग हाय ज्योति किशने द लिव ब्लॉगर माती আছে हाय बोले The live blogs okay bro 100% sure support korim bro acha thank you Peter Bosumantari gochar movie nung ma ada hero gochar movie nung nama ada hero bara ang nunga gochar movie ang nunga बी बसुमतारी अन ओमफ्राय बी बसुमतारी आब' ओमफ्राय नोंना WT जाबाय नामा ना जायाखै खोन्थाहरलाय एसे ओमफ्राय द लिव ब्लग জ্যোতি হাই ভালনে কৈছে জ্যোতি আপোনাক মাতি আছে দ লিভ ব্লগে তো আপোনালোকে যদি ফ্ৰেণ্ড নাই তেতিয়া ফ্ৰেণ্ড বনাই লোৱা বি বসুমতাৰী हाय हेलो আহি আছে हेलो यार कोने আছে মোৰ এলবিট প্লিজ ইয়ৰ কমেন্ট কৰি দিয়া गैया 500 थाङाखै होनदों आरोना बि बसुमतारी आब'आ नंगौ नामा ओमफ्राय बिराद खस्थ' ना वाच टाइमखौ जाहोनायाबो भिडिअनि सायाव बिराद भिउ फैनांगौलै होमबासो बाला जायो आंनाबो बारायनो रोंला 2200निफ्राय बारायनो रोंला आंनाबो दीप्ति अग्रवाला आया है मेरे चैनल पे अच्छा की खबर खबरটো ভালেই আৰু মোৰ এলবিত অহাৰ কাৰণে বহুত ধন্যবাদ মোৰ মনৰ পৰা অসমীয়া ইমান ভালকৈ নহয় দেই বেয়া নাপাব দীপ্তি আগৰৱালা কি ক'লে লাইক কৰিছোঁ দেই থেংক ইউ লাইক কৰাৰ কাৰণে থেংক ইউ আৰু কোনে আছে প্লিজ ইয়াৰ কমেণ্ট কৰি দিয়া ओमफ्राय बि बसुमतारी बिराद खस्थ' बि बसुमतारी आब'ना बारायनोनो रोङा बाराया बेबायदि मोनथारो माला बारायगोन मोनथारो दीप्ति अग्रवाला थैंक यू बोल रहा है स' हेल' सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट लोगोफोर सोर दं कमेन्ट खालाम দ্য লিভছ ব্লগ কি ক'লে ব্ৰ ভিডিঅ' চাই চাব কৰিলোঁ ব্ৰ আচ্ছা থেংক ইউ কমেণ্ট এৰি দিবা পিছত মই বেক কৰি দিম টেনশ্যন ল'ব নালাগে একদম 100% ৰিটাৰ্ণ কৰিমেই কাৰণ ছাবস্ক্ৰাইব কৰাটোনো কি ডাঙৰ কথা ন ছাবস্ক্ৰাইব কৰি দিলেই হ'ল আৰু টকা নালাগে পইচা নালাগে ছাপোৰ্ট কৰাটোনো কি ডাঙৰ কথা নহয় জানো साननै गाहाम नांगौ आंना WT बारायनायानो आजिखालि WT माबायावसो बारायो 6 दिन 7 दिन गाहाम लाखायो सप्तासेनि बिथोरावसो बारायखायो दैलि बारायला आवगोलनि बायदि एकदम माला बाराय माला जागोन नंलायलायो आङो दाबो बारायनो रोंला आरो भिडिअखौबो दामानि होथ'खायाखैना बेनिखायनो आरोना ओमफ्राय दीप्ति अग्रवाला অন होनदों आरो दीप्ति अग्रवाला निउ फ्रेन्ड जइन কৰা মই লগতে ৰিটাৰ্ণ কৰিম होनदों আচ্ছা দ্য লিভছ ব্লগ সেইটো দীপ্তি আগৰৱালাৰ লগত ফ্ৰেণ্ড হোৱাচোন মই
দ্য লিভ ব্লগত মই ব্লু দি দিম হা, ব্লু। তাৰপিছত দীপ্তি আগৰৱালাৰ লগত ফ্ৰেণ্ড হোৱা। তাৰপিছত চবেই চবৰ লগত ফ্ৰেণ্ড হোৱা আৰু কি কৰিবা, উপায় নাই। দ্য লিভ ব্লগ মই তোমাক হেৰি দি দিলোঁ, ব্লু দি দিলোঁ। এতিয়া দীপ্তি আগৰৱালাৰ লগত ফ্ৰেণ্ড হোৱা। তাৰ চেনেলত গৈ পেলাই ভিডিঅ' প্লে' কৰা, ভিডিঅ' প্লে' কৰি পেলাই কমেণ্ট এৰি দিবা, পিছত ৰিটাৰ্ণ কৰি দিব। দীপ্তি আগৰৱালা এইফালে আপোনাৰ পিটাৰ জইন মি दाना दाखा जोमै मुभिनि हिर'आ आदा नों, आदसा ओं आंमोन। ओमफ्राय पिटार बसुमतारी नोंखौ लिंदों दीप्ति आगरवालाया, नों लोगो जादो बेजों, दीप्तिजों साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। দীপ্তি আগৰৱালা অন দীপ্তি আগৰৱালা আপোনাকো হেৰি দি দিওঁ ন, ব্লু দি দিওঁ। দীপ্তি আগৰৱালা ফ্ৰেণ্ড হেৰি ব্লু দি দিলোঁ, পিতৰকো ব্লু দি দিওঁ। তাৰপিছত পিতৰকো দি দিলোঁ, দীপ্তি আগৰৱালাকে দি দিলোঁ, হেৰি ব্লু দি দিলোঁ। আপুনি হেৰি চেনেলত ভিজিট কৰি পেলাই ভিডিঅ' প্লে' কৰি পেলাই কমেণ্ট কৰি দিব। আৰু দ্য লিভ ব্লগটোচোন দীপ্তিৰ লগত হেৰি আছেই, লগৰ আছেইচোন, আছে বুলি কৈছে। তো যোনে নাই লগ হোৱা, ফ্ৰেণ্ড হোৱা। আছামিজ নাজানো কৈছা, ধুনীয়াকৈ কৈছা। নাই ইমান ভালকৈ নাজানো, এনেই অলপ আৰু। চ' हेल' लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम। ओमफ्राय बि बसुमतारी आब' नोंबो ब्लु होना होनसै नामा? नोङो बेलेगनि चेनेलाव भिजिट खालामनानै बिदिनो भिडिअखौ नायना कमेन्ट खालामना होबोदो, ओमफ्राय फ्रेन्ड जालायदो आरो। हेल' सोर सोर दं लोगोफोर, सोर सोर दङ कमेन्ट खालाम, कमेन्ट। অ'কে লিভ এতিয়া এটা নতুন ভিডিঅ' দিছোঁ, তাত কমেণ্ট কৰা, মই বেলেগ এটা চেনেল পৰা ভিডিঅ' চাম। দ্য লিভ ব্লগছ আপোনাক দীপ্তিৰ ভিডিঅ' চাই বোলে হেৰি কৰিব লাগে, কমেণ্ট কৰিব লাগে। তাৰপিছত কমেণ্ট চাই দিব। তাৰপিছত চেৰাং এছ ডি फैदों आरोना, हेल' চেৰাং एस डि हाय। ओमफ्राय बि बसुमतारी आब' नांथ'ला होनदों आरो। ओमफ्राय চেৰাং एस डिया কি খবৰ होनदों, खबर ভাল, আপোনাৰ खबर কি চেৰাং एस डि। ओमफ्राय পিটাৰ বসুমতাৰী আদা আছামিজ মুভি কৰিব পাৰিব আৰু কোৱা। ৰিচাৰ্জ এতিয়া নহ'ব, মই হেৰি অলপ ভিডিঅ' বনাই আছোঁ। ঠিক আছে। কি आदा आसामिस मुभि কৰিব পাৰিব আৰু কোৱা। नों खालामगोन सब खालामगोन। आंनि स्कुलावसो दं होनदों आरोना सोरां एस डिया। दीप्ति आगरवाला अन ओमफ्राय दं दे होनदों। आदसा गावहा टिचार नालाय ओंखायनो आरो। অ'কে বা মই নটিফিকেশ্যন পাইছোঁ বা আপোনাৰ, আচ্ছা ঠিক আছে চেনেল ভিজিট কৰি পেলাই হেৰি কৰি দিয়া, ছাপৰ্ট কৰি দিয়া। দীপ্তি আগৰৱালা অ'কে চাবা লিভ। তাৰপিছত सोरां एस डिया मा होनदों, मा होनखोथाय आं बुजिलायलांला। দ্য লিভছ ব্লগ কি হৈছে, অ'কে বা চাম, আচ্ছা। তাৰপিছত सोरां एस डि मा लिरना हरखो सोरां एस डिया, हमनोनो हाला। बि बसुमतारी अन कमेन्ट फरायासै। आচ্ছা बि बसुमतारीनि कमेन्टखौ फरायासै नामा आङो आब'निखौ।
फरायदोंथ' नांथ'ला होननानै बेनि उनाव फैयाखै माथो थालाङो बारा मेगनफोराबो सिनायलांला बोरायहांबाय नालाय ओंखायनो हेल' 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 लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम कमेन्ट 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 हा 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 आंनासो मिनिबाय बि बसुमतारिया बाय बाय आदा हांदोनि होनदों आदसा पितर ब्र नों थांसै आरोना डिउटि टाइम जाबाय नामा दे थांसैबालाय नामा ओमफ्राय आंनि एल बि आव फैनायनि थाखाय बहुद बहुद धन्यबाद आरोना माने सानफ्रामबो आं एल बि होनायाव जोंहा पितर ब्र'आ माने फैखागोन आरोना बेनिखायनो आंखौ सापर्ट होबाय थानायखाय बहुद बहुद धन्यबाद आरोना बि बसुमतारी अ होनदों बा बि बसुमतारी आब' मा ओंख्रि जानायमोन एसे फोरमायहरदो दे दिप्ति अगरवाला अन होनदों हेल' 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 लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम कमेन्ट कमेन्ट হেল্ল' গাইজ কোনে কোনে আছা মোৰ এল বিত প্লিজ ইয়াৰ কমেণ্ট কৰি দিয়া তেতিয়াহে মই গম পাম কোনে কোনে আছে মোৰ চেনেলত মানে মোৰ এল বিত बि बसुमतारिया मा होनदों आब'आ दालि आलु भाजासो होनदों आदसा दे माथो खालामनो ना सामफ्रामबो अहायथ' गोथाव गोथाव मोनबाय थानो बेदर फिसा दालि ब्लगस কি কৈছে ব্ৰ' মই আহোঁ দেই পিছত নটিফিকেশ্যন পালে আহিম ব্ৰ' বাই মই ডিউটি যাওঁ ব্ৰ' আচ্ছা ঠিক আছে ব্ৰ' ঠিক আছে আৰু মোৰ এল বিত অহাৰ কাৰণে বহুত বহুত ধন্যবাদ যাচিলোঁ দেই আৰু এনেকৈ ছাপোৰ্ট কৰি থাকিবা আৰু ময়ো আপোনাৰ চেনেলত যাওঁ আৰু কমেণ্ট কৰি দিছা নহয় এতিয়া মই এল বিটো মানে যেতিয়া মই এণ্ড কৰিম তেতিয়া মানে আপোনাৰ চেনেলত গৈ পেলাই মানে ভিডিঅ'টো চাওঁ আৰু তাৰপিছত ছাবস্ক্ৰাইব কৰি দিম ঠিক আছে বাই তাৰপিছত দীপ্তি আগৰৱালা बावदोंसोमोन आं नै दासो ओरैजाय बेखौ हरनायावनो माने बैयाव नागिरनो मोनसे र' दसथाथ' দীপ্তি আগৰৱালা নিউ জইন মি আচ্ছা কোনে কোনে আছা দীপ্তি আগৰৱালাৰ লগত যদি ফ্ৰেণ্ড হোৱা নাই তেতিয়াহ'লে ফ্ৰেণ্ড হোৱা নিউ ফ্ৰেণ্ড প্লিজ ইয়াৰ কমেণ্ট কৰো हेल' गाइस सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालामलाय कमेन्ट हेलो हाँ दीप्ति अग्रवाला ऑन नगरना चेक हेलो चेक नगर हेलो लोगोफोर सोर दं कमेन्ट खालाम नेटवर्कआनो डिसकानेक्ट जाना होदोंमोन बाला साफा जाखादोंमोन मानोबा हेलो गाइस कौन है मेरे एलबी पे प्लीज यार कमेंट करो तभी तो पता चलेगा कि कौन है मेरे एलबी पे
Hello, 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 hello. Sesedang komen kalam, komen kalam. हेलो गाइस कौन है मेरे एलबी पे प्लीज यार कमेंट कर दो एंड वीडियो को लाइक करो लाइक जरूर करना हेलो लोगोफोर सोर दङ कमेन्ट खालामलाय कमेन्ट खालि नायखुमाग्रा गोजा नामा नायखुमाग्रा गोजा हेलो गाइस हेलो सोर दङ लाइनआव प्लिज यार कमेन्ट खालाम आरो कमेन्ट कौन है मेरे एलबी पे प्लीज यार कमेंट करो तभी तो पता चलेगा हेलो लोगोफोर सोर दङ कमेन्ट खालाम आरो कमेन्ट हिरो आं बड'लेण्ड रायजोनि हिरो आं हिरो बड'लेण्ड हिरो मटर साइकेल मारुति कार दं आंहालाय जेनिबो आंखाल गैया मददजों गिला समायना महर मोखां आंहाबो जेनिबो आंखाल गैया हेलो लोगोफोर सोर दङ कमेन्ट गावसिलाबायलै कमेन्ट गावसिलाबाय हाय Oh my god. हेलो guys सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट
कमेन्ट खालामग्रायानो रावबो गैला मा जाबावगोन दा फैसा Go. 84 0 189 59 हेलो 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 लोगोफोर एयारटेल हैन किमान 240 টাকা हेलो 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 लोगोफोर सजदों कमेन्ट खालाम कमेन्ट Motor jangila समायना महर मोखां आंहालाय जेनिबो आंखाल गैया আর 10 টাকা দাও ना 250 টাকা ও हेलो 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 তে সুরে নে বরনি বলা 40 টাকা রে ना আমি 50 টাকা রাইলা তোমরা অ্যাকাউন্ট যখন বেন বানাইছে তো 10 টাকা বেশি मा गिता माला थांगोन June 14. Na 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 na. Check so खालामगोन ना 5635563552529895 दे होदो Hello, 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 guys. 아초 다가로. 500랑 더 봐. 봤어. 응. 5635, 5635, 52, 9895. 네. ada kayak deh. Na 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 na. Terus taka dong kayak. Sagia. Sagal na ada.
हेलो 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 गाइस कौन है अभी प्लीज यार कमेंट करो सिरि थानो बाथारबाय आङो नोंथांमोना कमेन्ट हरबासो जोंबो फराय इन्ट्रेस्ट नांबाय थागोन ना मा जागोन बिदिबा सब नायखोमाग्रा गोजा मेगन फारसे जों नायखोमाग्रा गोजा ना बयबो SM Bodo official on Silent King हिन्जाव लाथ'वा नामा आदा बोराय नुहांबाय थाब हाबा जादो आदा नों हिन्जाव लायोना हरा दानो लायालै एसे बोरायबावथों लकेलि LB होदां हेलो सोर सोर दङ कमेन्ट खालाम सब नायखोमाग्रा गोजा साइलेन्ट किं आंनि LBआव फैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय आरोना ओमफ्राय मा खबर स्क्रिनानो स्ट्रेन्सो जाना दं यामारि हेलो ले आगै हेलो लोगोफोर सोर दं साइलेन्ट किं मोजां आदा नोंनालाय आंनाबो मोजांलै ब्र बिराद मोजांखा आगलायलायनायसो ओमफ्राय मा खालामना दं दा फोरमायहरदो जाबाय transfer은 소지가도 시작하세요 아마 맞아 জিপে কৰিব কৰিবি জিপে হ'লে ভাল হ'ব জলদি হ'ব मतलब जैसे वो लावा জিপে নাই Mama, Sagya ang nanggari ko जैसे बात change to ঠিক আছে सत्तर 7,000
दा होमबा आदा आं बाजाराव थांसै आलासि फैहादों नोंहा थाथ'दो जागोन दे ब्र दसे सम नुजाफैनायनि थाखाय बहुत बहुत धन्यबाद आरोना